पश्चिमबंग बा कलकातानि बारुइपुर कायसा लाइथांनाय मासा बा लाइथांनाय बिसिआव जे कायसा 12 बोसोरनि बुरै बिसानो रेप खालामजानानै नुजाखा आरो बिनिपरे लाइथांनाय मान्ध्र राजस्थान 13 बोसोरनि कायसा बुरै बिसानो 13 बोसोरनि बुरै बिसानो नखा साबा रङै आलादा आलादा जिगाव प्राय 32 जन जेलाराव बा 32 जन मिलियै रेप खालामनाय बुथारजानानै नुजाखा ताकुराव शुद्ध अबस्मिया आबार कलकाताव बिनिपरे आबार कलकाताव माने जे केसेस नुजामाने जोंनि इन्डियाव जे बुरै रंनाय उपरे जेबाबे खाय ताबक समीचाय आं तो माने बुरै रंनि बागै अबनो तै तिनि किसिसा भिडिअ खायनि फायमानि ताकुराव बिदिनो पायासा जरा नायतोरि आं नङा एक्सप्लेन खाय सायखनानै आं नङ ताको अक्साइतिरफ्रा बिदिनो जेसेक मानसा शेयार खायलेदि शेयार जेसेक मानसा खायलेदि जोंनि बुरै बुकुक जग्रांनाय आरो जेसेक मानसा कासरंनानै बायचाय तकलेदि बिनिपरे आबार वेस्ट बेंगल अथवा कलकाताव आबार मालदा कलकातानि मालदाव कायसा बुरै रंफ्रि जागै बुथा जाखा रेप खायजाखा ताकुराव तो जे कलकातानि मालदानि केसेस बो अबाहाय शुद्ध अबाहाय सिमी केस अनेकता नुखासिनि इन्डियाव ताकुराव ना हयतो बा खेल खायजाक गैयाना शुद्ध अबस्मिया ताबुखले चिनि आसामाव अबाहाय केस नुजागै तंखा ताबुखले चिनि आसामाव अबबा आसामाव चिनि बराक बिलि बिसिङाव ताकुराव चिनि बराक बिलि बिसिंबो अबाहाय के केसेस ताबो नुजागै तंखा बराक बिलि बिसिंनि करीमगंज श्रीभूमि जिल्लायाव बा श्रीभूमि एलाकायाव बाहाय केसेस नुजाखा जे कायसा 8 बोसोरनि बुरै बिसानो 19 बोसोरनि चला कायसा चला फिसा कायसा नगनि रोङि तलाङै बुलुंगुथुव तलाङै बुरै बिसानो रेप खालायो जे मानसा रेप खालायनानै परेवा बुरै बिसानो बुथागै बुलुङाव खिबि फायजाक बुलुङ काबि फायजाक बुथागै ताकुराव अबनो तुई ताबुक श्रीभूमि एलाकानि एलाकायाव बिराद खे उत्तेजना सृष्टि दं बा बिराद खे कमलामा कासाय फायमानि नुजागै दं ताकुराव अबस्मिया ताबुक आबार श्रीभूमि जिल्लायाव लाइथांनाय दिनाव आबार श्रीभूमि जिल्लायाव कायसा क्लास 10 नि स्टुडेन्ट बा माध्यमिक स्टुडेन्ट कायसा अबाहाय खे रेप खालायनानै चेष्टा खालायजाक माने हे रोङै मानजाखा ताकुराव जे श्रीभूमि जिल्लानि सिगांनि जे केस जे तुंगाय बुरै बिसा जे 8 बोसोरनि बुरै बिसानो बुलुं सिङै तलाङै रेप खालाय बुथाय काबनाय केसेस से क्लोज ओंयाखौबा पाइसे अबसे पायाखौ आबार ताबुखला आबार नुजागै तंखा ताकुराव बाहाय के केसेस तो इन्डियानि जे बा भारतनि चिनि जे এই যে রুল রেগুলেশন রক কোর্টনি যে নিয়ম নীতি রক ববাहाय के तमा जाति तमा शास्तिनो रखलाय अबाहाय के केसेस रक कमे नाय अबति रक समन गोबां ब्रुरनि ताबो खावा आसाय जक ताकुराव अबाहाय के समन रक ब्रुरनि खावा बिराद खे आसाय जक तंखा ताबो जत्तो जे ब्रुरक गारा चिनि कन्टेन्ट क्रिएटर रक बा अगरक नेशनल कन्टेन्ट क्रिएटर रक अबाहाय के समन आसाय तंखा एन गोबां पाब्लिक रक अबाहाय के खावा आसो चंगलाय तंगलाय खा ताकुराव जे बार जों एबाहाय के केसेस नंगौ तो लाइथांनाय जे मालदानि केसेस कलकातानि जे मालदानि केसेस ना तो ये जे अरनि जे आसामिस रोङि मानाय बा आसामी जे रोङि मानाय जे जाया खायजाकनाय न रोङि मानायनो खावै थांमानि दायो पुलिस रक जे आसामी खाय थांमानि दायो पुलिस रक इनकाउंटर खायो कगमानि दायो बिनि लामा सखा बा ब अर थैखा जे बोरै रोंनायसा ताकुराव तो अबनो कम्पेयर खालायनाय बा अबखाय चिनि ताबुक श्रीभूमि जिल्लानि जे प्रशासन रक ताबुक जे आसामी जे 8 बोसोरनि बुरै बिसानो रेप खालायनाय आसामीना रोङै मानजाक तो बनो बबाहाय के शास्तिरनो बबाहाय के तमा प्रशासन बबाहाय के एक्शन लानो अबनो जतो नासिं लायजाक ताबुक ताकुराव तमा बबाहाय के एक्शन लाया जतनो आं इनफरमेशन रैना एटीपी न्यूज़नि बिसिंतै जाहाते जेहेतु चिनि आसामनि कायसा कगमालामा बा बेड न्यूज़ अबनो जतनी आं इनफरमेशन रैतनाय नंनाय तो एटीपी न्यूज़ आं नंनाय ताको अक्साइतिरपुरा नंनाय बागै आरो आलादा कग न तये एक्सप्लेन खायने फायनाय तेनि बागै इसंनो मालायना आरो नेक्स्ट भिडिअ जतनो सालगाम जतनो गाम करन तंलाय दे बियो रिपोर्ट एटीपी न्यूज़।